जायाबा नोंखौ जाहा लोगोफोर बेखौ नायग्रोदो इयो मा इयो जाहैबाय गरसि आलु बुट भाजा इयो जाहैबाय मेगि इयो जाहैबाय ओंखाम ओमफ्राय इयो मा इयो जाहैबाय गन नोंथांमोना मोनदांथिनि गासैबो मोजां खामानिखौ नुदों नाथाय दिनै गाज्रि खामानिखौ नुनो मोनसिगोन गाबनाङा आरो नैयो मानि थाखाय होनोब्ला र' जायाबा ओंखाम जायाबा ओंखामखौनो जानो नागिरा इयो लोगोफोर ओंखाम जायाबा नोंखौ जानायसै ओंखाम जानोनो ला लोगोफोर ओरैबायदि इयो मिथिबायना माने ओंखामखौनो जाया ओमफ्राय देहाखौ नुदोंना देहाखौ इस्टिल जायो ओंखामखौनो दिनै आं दुंनाय ओंखामखौ जायाबा इख' नङाबा जायाबा बिमा सिमा गारखाया आङो साला माने गोबारा माने गोबानो जानांगौना ओंखामखौ जाबासो देहाया मोजां जागोन ओंखामखौ जायाबालाय बोरै देहाया मोजां जानो जानोसै दानो गारबावगोन इयो ओंखामखौ लायो गारो ओंखामखौनो जाया लोमजाबाबो एसेबाबो ओंखाम जानांगौना बबेखौ जानांगौ मेगिखौ जानो जाया फैदों मेगिखौ जानो ना ओंखामखौ जाया इखौ जाजोबथारनांगोन नोङो मिथिबाय इखौ जायाबाथाय नोंखौ मिथिखा जानो बादों देहाखौ नुदों नुवाखै नोङो दानो बुथारना दोनगोन आं बाराखौबा बिफा गैया बिमाबो गैया ओंखामखौ फालतु खालामनो लुगैयो होला ओइनो खामसैया इयो साला बुथो जायो मुखा मुखि जानांगौ होमबासो मानसिया जानायनिफ्रायसो ना देहाया खामजायानि दिनै बाइक गुलायदों इखौ जाजोबोबा सायबो खिन्थु नोङो गन लाखादों आं बिमा सिमा गारा आङो लोगोफोर बुखागोन आङो दिनैबा हले मानो होनबा इमान गोबावनिफ्राय ओंखामखौ मोजाङै जाहोनो ओंखामखौनो जाया ओमफ्राय देहाखौ नायदों ना माबायदि अबस्थायानो गाज्रिथार माबायदि बिमा होनबावनो आङो अबे गोसोजों बिमा होनबावनांगौ आंखौ आं इदि ओमफ्राय बिमाया इदि होमबाथ' निश्चय फिसाजोआ बिमाखौ फिसिनो हाया होननानै सानगोन नङा होमबा ओंखायनो दिनैयो मोनदांथिया गगोन बियो आंजों दिनै जाजोबाबा गोग्लैसानोदों आंखौ जाजोबखाथार गारनो मोना गरसे गारनो मोना होनखाबाय आं मिनिदो जानो दिनै नेबाय थागोन आं ओंखाम जानायखौ हदाय ओंखाम जानायनि बाहाना नागिरबाय थायो हदाय ओंखाम गारनायनि बाहाना नागिरबाय थायो जायानो ओंखामखौनो दिनैदि नोंसो आंजों गगोन नोङो बे जायाबानो जाजोबाबानो गन लाखादों हलायबा नांबावगोनसो ओंखाम जानाय स्टाइलखौ नाय माबायदि जायो इयो मेगि जानो होनायखाय संनानै होबाय गरसि जानो होनायखायबो संनानै होबाय आलु भाजा एवबाय लगायनानै एवबाय मैसुं मैगं जानो होनदों मैसुं मैगंखौ उनाव लाबोना होफैसिगोन आं होनलाय दा लोगोफोर नोंथांमोना साननो हागौ आङो बिमाखौ बुदों होननानै खिन्थु बिदि नङा आरोना मोनदांथिया बेबायदि नङा बिमा बिफाखौ मालाबाबो आखाइ थिखांफेराखै आरो थिखांनायबो नङा जिबनाव
जास्ट बेखौ ओरैनो मोनसे सिगिनायनि ट्रिट खालामबाय मानो होनबा बिमा बोराय बुरि जानाय लोगो लोगो बयबो गथ' सिस्टेम जालांखायो नङा होमबा बेनिखायनो सिगि सग'बाबो मोजां रावजों मानियासो नालाय ओंखायनो सिगि सग'बाबो बेखौ ओंखाम खब'से दौनायनि प्लेनिं खालामबाय आरो दौबाय मानो होनबा ओंखामखौनो जाया नोंथांमोना देहाखौ नुखादों खिजानि हाल सालखौ माबायदि बेनो जाहैबाय ओंखाम जायैनि रिजन मानो होनबा जोंनो जानाय लोंनायजोंसो जोङो मानसि नङा होमबा जानाय लोंनाय जुदि गैया होमबा देहायाबो गैया नों जुदि देहाखौ मोजाङै लाखिनो होनबाथाय नोंनिसो जाखानांगोन जायखिजाया माबा मोनसे बुस्थुबाबो नङा होमबा बेबायदि लोगोफोर नोंथांमोना बिदि दामाव बिदि दाखालाय मानो होनबा आंनि बायदि सिटुवेसनखौ आङो बयनावबो जाजानायखौ लुबैया माने बयनावबो लुबैयाखै आरोना माने बेबायदि दाजाथों आरो जोंबो इयुनाव बेबायदि दाजाथों आं बेखौनो इसोरनाव आरज गाबबाय जोंबोथ' सानसे बिदिनो जाखागोन बोराय बुरि जोंबो गथ' गोरलै सिस्टेम जागोन अब्लाबो जोंबो बिदिनो माने इयुनखौ आसा खालामबाय सोरबा बिदि गथ'फोरा खिलायनानै ओंखाम दौनाय बायदि आरोना होमबाना लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नायनो थाथ'दो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै गोजोन्थों ओरैनोसै आरोना इयो नङाबा आंसो बिमाजों ओरै बुजानांगौमोन आरोना लोगोफोर दे खिनि ओंखामखौ जाजोब होमबाना नोङो प्राइज होगोन गिदिर प्राइज होगोन ओंखामखौ जाजोबा दिनै बेबायदि सिगिनायनि रिजनानो जाहैबाय माने खदाय जोङो बुंबाय थायो आगैयाबो बुङो आंबो बुङो ओंखामखौ मोजाङै जा माने जायानो मानि थाखाय जाया र' बिदि होननानै दिनैयो जाहोथारनि दिनै सिगिथारनि र' बिदि होननानै बेबायदि मोनसे खायदाखौ लाबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना देखायबाय आरोना देनां जोंबो बोराय बुरै जाबाथाय बेबायदिनो जागोन आरोना गथ' गोरलै सिस्टेम ओंखायनो जोङो दा बोराय बुरि मानसिफोरखौ रिसपेक्ट होनांगौ अननांगौ बिसोरखौ हेल्प खालामनांगौ आरोना अब्लासो हयथ' जोंबो सानसे समाव बेबायदिनो हेल्प मोनफिनगोन हयथ' जोंखौ इसोराबो बेबायदिनो नोजोरजों नाहरफिनगोन होननानै आं सानो आरोना नोंथांमोननि मोन्दांथिया मा शेयार खालामहरबानो जाबाय कमेन्ट बक्सनि गेजेरजों होमबा दिनैनि भिडिअखौ नेक्स्ट भिडिअखौ नायनानै थाथ'दो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै गोजोन्थों